Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं बिउटी पार्लाराव थांनो नागिरदों आरो नै ट्रेनिं खालामहैजानो जाला फिसाजों ओरैबायदि डिस्टार्ब। बिफाया स्कुटि लानाय नुबानो गोसोआनो जाया। गोबावसैमोन आङो मेगन मुसुगुर फुजायो ओंखायनो नै एसे ओंखारबायना मबाइलावसो केमेरायाव बांद्राय ओंखारनाय नुवाखै ओमफ्राय रियेलाव एसे ओंखारसिनबाय आरोना। ओमफ्राय आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै होननानै भिडिअ लाना फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय साननो नाङा मासे देवानि बेलाय होननानै। ओमफ्राय जोंहा न'खराव रावबो गैयाना ओंखायनो जों हासबेन्ड आरो आं फिसाजोंनो जों ज'यैनो थांबाय थानो गोनां जायो। ओमफ्राय जोंना न'खराव बिहाव बिखुनजो दोङो। ओमफ्राय बिसोरबो बोरायबाय बुरिबाय बोरैथो थांबाय थानो नङा होमबा ओंखायनो जोंनो थाङो आरोना लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। स' बिदिब्ला जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जों दा थांनोसै। ओमफ्राय नै गुस्थियाव एसे माबा माबि लानो बावगारदों एसे लानि र'। मुथुआ न'खौ थाला मारिदों आरोना ओमफ्राय न'खौनो दसेबो गारनानै थांनो हाया। सिखाव फैयो जोंनाव ना मुथु? सिखाव फिसा फिसा फैयो जोंनाव ओंखायनो गिनो गोनां न'फोरखौनो गारनानै थांथावा आरोना जेरावबो। ओरैबादि डिस्टार्ब सिसि केमेरा होजोबनोसै जों एसे उनाव। जों न' गोदान खाना हादोंबाथाय पुरा सिसि होजोबनोसै आरोना। लामा मानि होगोनलै जेथिंबो। नुबाय दा गुस्थियाव एसे लिपस्टिक फुनबाय आङो फोननो बावगारदोंमोन। माथो आरोना मेगनाव बाहाय लाबाय लिपस्टिक बाहाय लाबाय क्रिम बाहाय लाबाय पाउडार बाहाय फुनबाय जाबायनो आरो मेकआप सेकआपथ' गैखाया। होमबा मा हाय होन ओइ बेग लालायबाय जोंना फैसाबो गैया बिनो 100ल'सो दङ फैसायानो। ओमफ्राय जोंनि हासबेन्डखौथ' नोंथांमोना खाथियाव नुद्रायो एसे गोबावसै ओंखायनो आं लिंदों र' फैना फैया। ओरै फैलाय सेराव थायगासिनो खामानियानो जोबा बेहा। ओंखारफैबावला नै बेस्थ' मानसियानो दा देखायना होगोन आङो। ओमफ्राय लोगोफोर आं बारा क्लेब क्लेबबो बुखिनो रोङा दे समावसो रोङो आङो बुखिनो। बेलेगा माला जा मोजां फेदेर फुदेर बुखिलांनो रोङो खिन्थु आं बेबायदि रोङा आरोना एसेबां। मा बुंगोन मा थागोन जायो आं ब्लगाव। ओमफ्राय आंनि रायज्लायनायखौ बुजि मोनना मोना नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। दरंनि उदालगुरिनि सानजारि नालाय ओमफ्राय बिदिनो बोदोन एसे नाजागासिनो आङो रायज्लायनायखौ। ओंखाम जाले बहा थांनो होननायफोरखौ आरोना। जोंना बार'था ओरैबायदि जाबायना ओमफ्राय जानोनो बालायखाबाय आङो। अयथासार थाइबायल' थायो ओमफ्राय फिसाजो जोंना खागासिनो खाबाय थायो। ओरैबो दोङो ओरैबो दोङो अयथासार। जोंना नै फिसाजोआ माबायदि जायो बहाबा थांनोबा। आंनि ब्लगाव फिसाजोखौ गाबनाय खेंखायनायल' नुखागोन नोंथांमोना बहाबा थांनोबाथाय। स' लोगोफोर नै आङो बिउटी पार्लाराव मोनफैनानै डाइरेक्ट भिडिअ लाफैबाय। ओमफ्राय आङो मेगन मुसुगुरखौ फुनानै लाग्रोनोसै आरो फिसाजोआबो डिस्टार्ब नालाय। जों दा नै दखानाव हाबफैदों ओमफ्राय आं पार्लाराव हाबनायखौ भिडिअ मोजाङै लाबाय थानो हायासै आरो स्प्रेसानो फुल जाना होदोंमोन आंना। ओमफ्राय नै दखानाव फिसा बेनला बुस्थु लानो हाबफैदों। Đây, mami. Bek ngã nudeng, फिसाजोनो. नै फिसाजोनो थाखाय हा? फिसाजों गैया सोंलाय. फिसासिन दंब्ला सों. खनसेबो होगोन आरोना जों एबाराव होनायनो नागिरदों। सोरबाफोर होबायला खिथाहर लोगोफोर। माबायदि? नायहरथारनोसै आरोना जों गथ'फोरनियाव सेरेलेस गासैखौबो जाबोबाय बथल ओमफ्राय दा नै फिसाजोनो आंबो होनायथारनोसै आरोना।
सोरबा जाहोबायला खिथाहर आरो हा ओमफ्राय सोरबाफोर होफैबायबा खोन्थाहर मोजां ना गाज्रि आरो ना कमेन्ट खालामसै आरो ना जेबो नुवाखै उन्दैनिफ्राय दासिमबो बे थिजों जानाय এই দিনৰ তো ঠিকা আছে অলপ नैबेखौ लादो नङाबा निखौ ইটো কেনেকুৱা আৰু এইটো এই দিনৰ তো ঠিকা जाबाय भिन्दि थ' लोगोफोर आङो मैया पार्लाराव थांदोंमोन ना ओमफ्राय मोनाबायबो मोनानायखाय आङो भिडिअखौनो मोजाङै लाबाय थानो हायासै आरोना ओमफ्राय दिनै नेक्स्ट डे ओमफ्राय नेक्स्ट डेबाबो मा बेलासिसो लानो हाबाय आरोना भिडिअखौनो आङो फुंनिफ्रायनो लागोन सानदोंमोन ओमफ्राय नै जोंना फिसाजोदोनो बेस्थ' थानो गोनां जायोना नायनो गोनां जाबाय थायो बहा थाङो बहा मायो बेखौ मोजाङै सामलायनो गोनां जायो आरोना नङाबाथ' दै गोग्लैबावबायसो नायनायावबो उसुंनिफ्राय आं बोख्लायबाय ओमफ्राय आरो गाव हारसिंनो उथिनो नागिरबाय उथिनायाव खांग्रांनानै मिनिबावबायसो ओमफ्राय जोङो दायो दखानाव थांनो नागिरदों आरो दखानाव मा मोनो मा मोना एसे नायहैनोसै बेलासि जाबायना बेलासिबा एसे दखानाव थांनो लुगैयो बेनो जोंना हासबेन्डआबो भिडिअ'नो बांद्राय फैला दाना हले लेबेल जाथारबायना माहा बिनियाला हायानोसै हाय ओमफ्राय मैया आङो पार्लाराव हाबनाया थ्रेडिं खालामनायफोरखौबो लागोन सानबाय आरोना ओमफ्राय आंना स्पेसआनो फुल जानानै दङ आरो जिरायहैजेनबायबो गैया भिडिअखौनो लानो हायासै मोजाङैनो बिउटि पार्लाराव हाबनाया नै मेगन सुगुर फुना फैबाय आङो मैया एसे साफा नुबाय हाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायो नायनाया बहुत नायो कमेन्टखौनो खालामा बिराद दुखु मोनो आङो समाव सानो भिडिअखौनो लाबोला नामा होननानै सानफ्लांलाय लाङोसै आरोना ओमफ्राय माला कमेन्ट खालामखाया बेखौ सानबाय थानानै माथो लाब आंहा उनाव नायनो थाखाय देनां बुरै बानायनांगौ ना आं हगारबायल' थानोसै बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरायाबो समाव बाबायदि भिडिअखौनो बानायनो होननानै आरोना समावसो बुङो बियो ओमफ्रायो गावनो आरो इन्टारेस्ट खालामना होफिनो आरो बानायनांगौ मानो बानाया होननानै आरो ओमफ्राय समाव जेनेबा भिउसफोरा बिराद डाउन जायोना बहुद डाउनखा भिउसआथ' बिनि थाखायनो जोंनाबो बोराया एसे बादबनाय जालांदों आरोना भिडिअफोरखौ लाबोनो ओमफ्राय आंबो थेवबो बिनि गोसोखौ एसे गोरा खालामनानै दोनदों आरोना लाबोनांगौ स्ट्रं जानांगौ जों भिउसखौ सानबाय थाबा जाया होननानै आरोना माला जानो गोनां उनाव जालांगोन होननानै नायग्राया नायखायो नायिया नायखाया होननानै आरो ओमफ्राय थेवबो आं मोनसे खोथा खावलायबावनोसै आरोना सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानै हाबसन फैदोंब्ला साबस्क्राइबखौथ' खालामना होदो साबस्क्राइब होनोब्ला साबस्क्राइब नांगौ जोंनो होनलाय भिउसबो नांगौ जोंनो आइदैलै आइदै आइ नै बिफाखौ नुबा मारै जायो नाय नुदों लोगोफोर ओइ बिथिं फैदों ना नै जोंना बादुलाया ब्लगाव फैनो बाग्राया दाना अलसिया थांगासिनो आंहा बोराइजों जेराव थां बोराइजोंनो थांखायो आंना हारसिंखौनो थांनाय जाया बांसिन आरो गामिया बेनो जा मानसि दखानावबो मालाफोर बिलै मा औ जाखायो बियो बानसोबावखाबायलै ना हरदो ओरै ना हरदो ओरै ना हरदो नो बाथोन गैया ए